बे आसामनि हारसाफोरजों लोगो नांनानै बे खुंगिरिफोरजों लोगो नांनानै खुनु दिन जोङो समान जौगानाय आरो समान मोनथायखौ जों मालाबाबो मोननो हानाय नङा। प्रमद बर' सारखौ आं खावलायहरो, आंनि नैबे आसि मोनसेजों आं खावलायहरो, बेलटिनि एकर्डआव जेरैबायदि हाग्रामा महिलारि सारा गामियाव थांनानै बर' सेंग्राफोरखौ आर्मियाव, बिसेफआव, पुलिसाव गामिनि सेंग्राफोरखौ लिस्ट लायै लायै साख्रियाव दैथायहरदों। बर' सेंग्राफ्रा साख्रि लानो गोसो गैयामोन, नाथाय हाग्रामा महिलारि सारा जायफोर बेलटिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गामियाव थाङै थाङै लिस्ट खालायनानै सोरखौबा आर्मियाव, सोरखौबा बिसेफआव, सोरखौबा सिआरपिआव, सोरखौबा पुलिसाव साख्रियाव दैथायहरदों। दिनैनि समाव प्रमद बर', नोंनि समाव दिनै बर' सेंग्राफ्रा साख्रि नेनानै दं, एक्स एनडिपिफ्रा साख्रि नेनानै दं। आबसुनि समाव सारनायाव जायफोर खस्थ' खालायबोनाय बिथांमोना साख्रिखौ नेनानै दं। बिनि थाखायनो आं प्रमद बर' सारखौ आं खावलायो, हाग्रामा महिलारि, जायफोर हाग्रामा महिलारि सारजों आगदा आगसि थानाय दैदेनगिरिफोरनि खाथियाव थांनानै प्रमद बर'आ माखासे खोथाखौ सोंस्लुनानै जेरैबायदि बेलटिनि एकर्डआव गामि गामि थांनानै बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रियाव दैथायहरनो हादों, बोरै हायामोन? बेबायदि माखासे प्रमद बर'आ सोंस्लुनानै लानाया मोजां। बेलटिनि एकर्डआव बोरै साख्रियाव सोना होनो हादोंमोन? एक्स एनडिपिनि एकर्डखौ लानानै दिनै साख्रिखौ बोरै होनो हागोन बर' सेंग्राफोरनो? एक्स एनडिपिफोरनो साख्रिखौ बोरै होनो हागोन? बेखौ एसे सोंस्लु। आबसुनि समाव सारनायाव जायफोर बाहागो लानाय जायफोर गोरों गोरा बिथांमोननो साख्रिखौ बोरै होनो हागोन बेखौ हाग्रामा महिलारि सारनि खाथियाव थांनानै सोंस्लु प्रमद बर'। ডেইলি ঘূৰি আছোঁ, আজিওতো মিটিং কৰি আহিছোঁ মই। পাৰিব, আৰে কাম কৰিব পাৰিব লাগিব না, পাব্লিকত এটা বিশ্বাসত আনিব পাৰিব লাগিব। এনে যা তা কৈ থাকিলে নহ'বতো। প্ৰমদ বড়োহঁতে কি কৰে, যাব মানুহ মাতিব, গামোচা পিন্ধাব, আপুনি মেম্বাৰ হৈ গ'ল, এনেকুৱা। মানুহ মাতিব, যোনে আহে তাক গামোচা পিন্ধাব, আপুনি আমাৰ মেম্বাৰ হৈ গ'ল। আৰু সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ পইচা দিম বুলি কয়, ক'ৰ পৰা দিব সি? প্ৰমদ বড়োতো দিয়া মানুহ নহয়, লৈহে যায়। যেনিবা লৈহে যায় মানে আপোনাক ফৰ্ম এটা দিলে চাকৰি দিব, আপোনাৰ পৰা 100 টকা। যদি 10,000 মানুহ পৰা 100 পায়, কিমান হয় ইয়াত? 10 লাখ টাকা নহয়? 10 লাখ টাকা। এইটোৱেই ইহঁতৰ বুদ্ধিটো। আৰু চাকৰি দিম বুলি কৈছে, মুঠতে খোৱা নাযায়, বহুত মিছা কথা কয়। কিন্তু প্ৰমোদ বড়োৰ লগত চৰকাৰ আছে, আপোনাৰ লগত চৰকাৰ নাই। এই থাকিলে কি হ'ব? কাম নাই মোৰ লগত এইবিলাক।